माइब्रानि संगोन नामा? संगोन. मा होयोब्रा? बेयाव खान्थाल बिलाइ, ओमफ्राय मोखोना बिलाइ, आरो मा होनोमोनथाय? खाजों ना मा होनो? होमबाथ' बिराद गोदै जागोन सुमिया. रायलायनाय मा? सुमिया हिट जागोन होमबा. बैसागुआव फैदो. साइस जादों. सारा दङ गैयाब्रा? थांनायनि गरम जादों खोमालाय. मा फंबाय खबरा? नोंसोरनाव फैनो ओरैनो बेरायथावथाव. खामानिबो मावथ'वा सम बिदि बोथोराव. खामानि दामानिबो गैया जाबाय फंबाय. मा खालामनो? मा बुस्थु बिलाइ फंबाय? दाबो गारनो हायाखै नामा फंबाय? हायाखै. सोबनो मा? आं बिदिखौ सोबथारला फंबाय. दा नोंबाजैया नुनांगौबा आंखौसो दांथारगोन. आयै खालामनो हायालै. जानाय नङा फंबाय. थांनानै सिरि सिरिल' नोंबाजैया नुनांगौबा एकदमबारे लावथि मारिगोन आंखौ. माजिखौ खिबा लानायल' नोङो इसे गिनांगौलै हिनजावफोरखौनो. ओमफ्राय नांनो नाङा नाङा. लानोसै सोबनोसै. लादोलै सोबथारदो. आखाइ दासिलै. सोबथारबाय फंबाय नों होनाय. दे. जोंखौ मिथिगोन ना मिथियाखै नोंलाय? जोंथ' बेंगालराव मिथिगोन दानबाय. दानबाय? आंबो थांथारगोन. नोंहा कार्डफोरानो गैया खोमासो? कार्ड गैयालै फंबाय. बिमा-बिफायानो आंखौ स्कुलाव थांनोनो रोंदिया. बिदि खालामना लानांगौमोन. दा आरो आं मा भटार आइडियाबो माथो गोमादों. भटार आइडि गैयालै फंबाय. स्कुलखौनो फरायथाराखै नालाय आङो. जोङो 21 तारिखै थांगोन. 21 तारिखआव? जोङो दङ बिस्टि, अजित, मन्टु, सोमखोर, आं, बिनय. 6 जन. आंबो थांफानो हागौमोन. मानसि नांगौमोन. मानसियाबो गैया जाबाय. एकदम हिनजावखौ सिमाय दंमोन आङो. फैसाखौनो हरथारा माथो. बाबुआबो नोंनिया रांखिनि ना? फैसाखौनो हरा बिबाबो. आंनि जायोसो नामा नोंलाय? जौ सेरेब लोंनोसो बिनाय बायदि मोनो नोंबाजैया. मा खालामबाय दं? मा मावबाय दं मिथिनो रोंला आरो. दा नोंनिबा रायज्लायबासो गुवाहाटिफोरावनो थांनांसिगोन आंबो फंबाय. खोनादों र' आं खोनादों. नों मा खालामबाय दं? खोनाखादों नोंसोर मा रायलायदों? रायलायाखै बिमा. नोंलाय मा गोदाव सोराव सानबाय थायो? मोनथिया बायदि मोनदों नामा? नोंनि बिदि सोंनायखौ आं नुखादों मिथिबाय. सेबासै बे बुरजा फंबायासो बुंनायखाय माबा माबि आङो ज' सोबनो होनोसै. बेनो नोंनि सोबा होननाया बेनो जाबाय. बांद्राय सानाखै आं गावनो सलिनाय नङा दे हरिबा. सेबासै बे माने गोदाव सोराव सानबाय नोंसोरला? मा मावो इसोर नङा? जादोंलै थाला इयाव.